दिनैनि गोथार समाव जों बिथांमोनखौ जोंनि थासारिखौ मोनदों जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि थाखाय जोबोद बाख्नायगोनां मानो होनबा बिथांमोना जोबोद समनि आंखाल जानानै दङ साननै समाव मिरु बैसागु बोथोर जानानै फैगासिनो दङ बेनिखायनो लाहार फाहार खालामगासिनो दङ सम गैथाराब्लाबो जोंनो सम फैगोन बेनि थाखाय जों बिसोरखौ रोजा रोजा साबायखर बावो आरो लोगोसे दिनै जोंनि जा हाबाफारि गोदान आरो गोजाम महरगिरिफोरखौ बरायनाय आरो रोंगौथिखौ दिन्थिनाय बेनि सायाव आरो जोंनि सावथुननि सायाव फंनैसो बिबुंथि आरो फंनैसो जोङो बिथोन होनायनि थाखाय आङो बेफोरखौ गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों सिगां गैया जाहैबाय नायगोन आंखौ बेनि सोलोंनाय कमलबारखौ सोलोंनानै मथामथि 5,000 कमलबारखौ हबो ना जियानो जाबाय नोंथांमोन दिनै नैबे गोथार हाबाफारि तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि मेल बे हाबाफारिखौ बानजायनाय बा सामलायनाय मानगोनां सामलायगिरि बे गेवलां मेलखौनो बेखेवनानै होलांनो मानगोनांसा बे आफादावनो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां नेहाथारि आफादगिरि बिबानगिरिफोरनो बे हाबाफारियावनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि सिङाव थानाय जेसेबां मावथि आर्टिस्ट नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय थारैनो नैबे दिनैनि हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोनदों लोगोसेनो बे हाबाफारियाव आंखौ आलासि महरै लेंहरनो थाखाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट बिसानो गले आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ बावहरबावनाय जाहैबाय दिनै नैबे हाबाफारियाव जेसेबां आर्टिस्टफोर फैनांगौमोन जानो हागौ माबा मोनसे जाहोननि थाखाय फैयाखैबो जानो हागौ दा बेवहाय आर्टिस्टफोरखौ खम नुनो मोनदों जानो हागौ खामानि दङ आरो बेवहाय नुजाफैनाय जेसेबां बिजाथिफोर बाहागो लागिरिफोर बेवहाय बांसिन हिन्जावफोरखौ बांसिन नुनो मोनदों हिन्जावफोरखौ नुनायनिबो जाहोन दङ आथिखालाव नालाय गेस होबाबो हिन्जावफोरनोसो होयो रेसन कार्डबाबो हिन्जावफोरनोसो होयो अरुणोदयबाबो हिन्जावफोरनोसो होयो न'बाबो हिन्जावफोरनोसो होयो गासिबो हिन्जावफोरनो थांनाय थांनाय हौवाफोरा न' नेगारसै दिनै नैबे हाबाफारियाव हौवासाफोरा गासैबो हाबाफारियावनो दिनैनिल' नङा मेल पलिटिक्सनि बिथिङावनो जा एबसुनि बिथिङावनो जा जायखिजाया आफादनि बिथिङावनो जा जेरावबो हिन्जावफोरखौनो बांसिन नुनो मोनसै आरो जानो हागौ जेसेबां मानसि नांगौमोन बाहागो लानांगौमोन जानो हागौ दामानियाव बांसिन बाहागो लादों दा लाथ'वाखै जुदि मैयानो माइक लानानै फोसावनायमोनब्ला गाबोन अरुणोदयनि फर्म राननानै होनाय जागोन होननानै बुंना होनायब्ला बे जायगाया फुंनि 6टा-7टानिफ्रायनो बुंफैयो दा खोथाया जाहैबाय आर्टिस्टनि नालाय जों गासिबो सेल्फिस जाजोब्बाय सेल्फिस माने गावनिखौल' सानग्रा जाबाय जोङो बयनोबो माबा मोनसे खालामब्लानो माबा मोनसे मावबानो माबा मोनसे नांसिगौ रावबो ओरैनो सोरनिबा लेखा खोनासंनो सोरनिबा गियान लानो रावहाबो सम गैला जोंनो सर्ट एक्सन सर्ट काट गुसुङैनो माहाजोन जानाय जुदि बुङोब्ला 5,000 हो गाबोननो 10,000 जागोन मोसौ फाननायल' होगोन गाबोन 10,000 जागोन दिनै 5,000 हो मोसौ फाननानै होगोन नाथाय बेयावबो जायबो जायो दा जोंनि साफ्रोमनिबो गोसोआनो सर्टकाट बेखायनो जानो हागौ दिनैनि बे आर्टिस्टफोराव जेबो मुलाम्फा गैया नालाय बेयाव नुजाथि फैनो हायाखै बा नुजाथि जायाखै जियानो जा दा दिनै नोंथांमोना मिथिगौ जाय समनिफ्राय जोंनि बर' आर्टिस्ट एसोसिएसनखौ बा सिने आर्टिस्ट एसोसिएसनखौ दानाय जादों बे समनिफ्रायनो बर' सावथुननि जि सोलायनाय बे सोलायनाया गोबां सोलायनाय फैदों गोबां सोलायदों जाय समनिफ्राय बर' सावथुनखौ बान्था होनाय जादों बे समनिफ्रायनो जि सावथुननि जि क्वालिटि बे क्वालिटियाबो गोबां सोलायदों जाय समनिफ्राय बान्था होनाय जादों बे समनिफ्रायनो जोंनि सिनेमा दिहुननाय बे सिनेमा दिहुननाया एसे खम जाबोनायनि जाहोना जाहैबाय माने जाय सिनेमाया मोजां नंखाया जानला मानला दिहुननाय बेखौ रावबो नायखाला जाय सिनेमाया मोजां जादों बेखौसो बयबो नायखासै बेनि थाखायनो
दिनैनि क्वालिटिया जोंनि आर्टिस्ट एसोसिएशननिफ्राय जाय समनिफ्राय बान्था होनाय जादों बे समनिफ्रायनो जोंनि सिनेमानि सोलायनाया फैदों होननानै जों बुंनो हायो बेखायनो बेयो मोजां लैखोन ओमफ्राय दिनै बाथ्राखौ बाथ्रा थोंजों बुंनोसै दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जोंनि आर्टिस्टफोरनि थाखाय मोनसे जोबोद मोजां सुबिदा होदों जोबोद सुबिदा माने मा जाय लिरगिरिया बयनिख्रुइबो साबसिन फिल्म लिरगोन बे फिल्म लिरग्रानो 1 लाख रां होनाय जागोन 1 लाख जायखौ जों होफेराखैमोन 1 लाख राङा खम फैसा नङा जायखौ जों नुफेराखैमोन जिउआव जाय डाइरेक्टरा बयनिख्रुइ साबसिन बिथोन होग्रा डाइरेक्टर खालामगोन बिथांनोबो 1 लाख रां होनाय जागोन जाय एक्टरा बयनिख्रुइबो साबसिन दिन्थिनो हागोन बिथांनोबो 1 लाख रां होनाय जागोन जाय एक्ट्रेसआ बयनिख्रुइबो साबसिन दिन्थिनो हागोन बिथांनोबो 1 लाख रां होनाय जागोन बेनिफ्राय बाखि जेसेबां 12था केटेगरि दंबावो जेरैहाय बेस्ट कमेडियान बेस्ट सापर्टिं एक्ट्रेस बेस्ट भेलिन बेफोरनो साफ्रोमनोबो 50,000 रां बान्था होनाय जागोन दानिया 1 लाख रां खामायनो जों बेसेबां खस्थ' नांगौ नङा होमबा 1 लाख रां खामायनो थाखाय जों बेसेबां खस्थ' खालामनो गोनां जायो नाथाय जों मोनसे फिल्मावनो एक्टर खालामनानै